बाक्सानि लोखि बाजाराव BPF दलनि जयनिं हाबाफारि UPPL हानजानि गासै सा 43 मावथि आरो हेफाजाबगिरिफ्रा BPF दलाव जयनिं जादों। थांनाय सानखालि मोनाबिलि समाव 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खामारदैसा प्राइमारिनि गाहाय मावख'आव BPF दलनि जयनिं हाबाफारि जायो। बे हाबाफारियावनो नुजाथिफैयो कक्लाबारि बियाबनि BPF दलनि बिजाथि सोगोमसार बर' बिथाङा। 22 नं कक्लाबारि बियाबनि BPF दलनि बिजाथि सोगोमसार बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला UPPL राजखान्थि हानजानि गासै सा 43 मावथि आरो हेफाजाबगिरिफ्रा BPF-आव जयनिं जाफैयो। जोंहा दिनै जयनिं हाबाफारि दंमोन। बे जयनिंआव सा 43 UPPL कर्मिया दिनै जोंनि मानगोनां BPF-नि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै दिनै बिथांमोना जोंजों दिनै जयेन जाफैदों। जिहेतु नैबे कक्लाबार समाजाव गुबुन गुबुन दोलोनि गोबां बिजाथिफोर फोसावबाय, बे समाव नोंथांमोननि जुजिनाया सोरजों जागोन आरो माबायदि नोंथांमोना देरहासारनायखौ थांखि लादों? जोंनि जुजिनाया जागोन BJP-जों। बे BJP-आ खिन्थु जोंजों हानाय नङा। बिथांमोना कक्लाबारि हिसाबै इमान कर्मि गैया बिथांमोना। जोंहा BPF हिसाबै जोंजों दिनै हाग्रामा महिलारि सारनि मावलांनाय खामानिफोरखौ गोसोखांनानै दिनै गोबां UPPL कर्मिफोरा जोंजों BPF हानजायाव लोब लोब जयेन जाफैनायखौ नुयोब्ला जोङो कक्लाबारि समस्तिया जों दिनैनो रिजाल्टखौ होआखैबाबो जोङो देरहाखानाय होननानै हमनानै लानो हायो आरो। बेनि UPPL-आ बेसेबां पजिसनाव थागोन? UPPL-आ मा जागोन? UPPL-आथ' थार्डआवसो फैगोन। बिथांमोननि भटआ थार्डआव फैगोन आरो। मन्टुपुर बिथाङा बुंदों जे BPF-आ CDR समनिफ्रायनो बेवहाय देरहाफेराखै होननानै मा बुंदों? नंगौ, जोङो 10 बोसोर बे कक्लाबारि समस्तिया जेनबोदोंमोन। नाथाय दिनै रायजोआ बिथांमोनखौ फोथाया। बिथांमोना जिथुनिखि रायजोनो प्रतिश्रुति बा खोथा होदोंमोन बेफोरखौ बिथांमोना मावनानै होनो हायाखै। बेखायनो दिनै गोबां UPPL कर्मिया जोंनि BPF-आव जयेन जाफैबाय दं। नोंथांनि आसा बायदि नोंथाङा बेसेबां भट मोनना देरहाखो? आं कक्लाबारि समस्ति हिसाबै 27,000 भट मोननानै आं बेयाव देरहासार जागोन। अब्ला UPPL-आ 0 जागोन नामा? UPPL हिसाबैथ' दिनै नोंथांमोना जयनिं जानायफोरखौ नुखाबाय दं। बे हिसाबै आं बे खामारदैसा एरियायाव UPPL थानाय नङा होननानै आं सानो आरो। BPF हान्जायाव फिन जयनिं जाबाय, थांखिया मा? खुलुमबाय। बड'सा चेनेल नायगिरि गासिबो रायजोफोरनिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दा आङो BPF-आव गोदानै फिन जयेन जाफिननायनि गुबै थांखियानो जाहैबाय आङो नैबे थांनाय नैबे बायलांनाय सरकार UPPL सरकार बेयाव गोबां फैलार नुनो मोन्दों। जेरै गुबैयै देरसिनै जोंहा लाइमोनफोरनि साख्रि थिसनथाइ होनाय, बेयाव जोंहा ट्रेन्सपारेन्सि नुनाय जायाखै। गोबां झामेला नुनो मोननाय जादों। जेनेबा ट्रेन्सपारेन्सि गैया, जेराव काट अफ देखायालासिनो बिथांमोना गोसोबायदि साख्रि थिसनथाइ होदों। गावसोरनि आफादजों लोब्बा गोनां बा गावसोरजों बिदिनो फैसाफोरनि लेनदेनफोर थानाय होननानै खोनानो मोन्दों। दा बैफोर खुंथायखौ जोङो बैफोर जेंनाफोरखौ खोनानानै गोबां दुखु मोन्दों, गोबां लाइमोनफोरानो दुखु मोन्दों। बेनिखायनो जिहेथु जोङो बे सरकारखौ लाखिबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलै बा लाइमोनफोरा गोबां जेंनायाव गोग्लैबाय थागोन। बेनिखायनो जाहाथे बे जेंनाफोरा दा जाफिनथों होननानै जोङो नैबे थांनाय सरकार UPPL सरकार बेखौ जोङो बिदाय होनो गोसो जादों आरो बिदाय होनांगोन जोङो जोंनि लाइमोनफोरखौ बासायनो थाखाय। दा बे थांखियावनो आङो BPF-आव गोदानै जयेन जाफिननाय जाहैबाय, फिनै जयेन जाहैबाय। BPF-खौ देरहासार होनो नोंथांमोना माबायदि हाबा मावलांगोन नामा? BPF-खौ देरहासार होनो थाखायथ' जों साफा साफायै जोङो गावसोरनो सांग्रांथि जाखाजोबखाबाय। रायजोफोरा गासिबो जों रावखौबो बांद्राय बुजायलायनो गोनांथि गैला। बयबो बुजिखाजोब्बाय बिथांमोननि गोबां फैलारनि थाखायनो।